खामला मावग्रा दङ बे खामला मावना जानाया दिनैनिल' नङा नङा होमबा हाजिरा मावनानै जानांदोङो थेला बोनानै जानांदोङो बायदिसिना खामानि मावनानै जानो गोनां जादोङो बैफोर जेंनाया जोंनि बे दिनैनि जेंना नङा बे जेंनाया जोंनि बे गामियाव दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगाङावबो दंमोन किन्तु दिनै जोङो एखे जेंनाजोंनो भुगिबाय दङ मानो जों सोलायनो लुबैयाखै जों सोलायनो सानाखै आरो जों सानाखै बेखौ जों जे सोलायनो हायो जों सोलायनो हायो माया सोलायहोगोन जोंखौ जों माला सोलायनो हागोन सोलोंथाइया जोंखौ सोलायहोगोन माबायदि सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ क्वालिटि एडुकेसन जोंनि गथ'फोरनो जों होनो हानांगोन बै सोलोंथाइया जोंखौ सोलायहोगोन जोङो सानो जोंनि माखासे लेबार मावग्रा मानसिफ्रा सानो खामला मावग्रा मानसिफ्रा सानो हालुवाफ्रा सानो हालेवनानै जाग्राफ्रा आबादारि आबाद मावनानै जाग्रा मानसिफ्रा सानो जोंनि गथ' गथायफ्रालाय बहा डक्टर जानो जोंनि गथ' गथ'फ्रालाय बहा इन्जिनियार जानो हाया हालेवनानै जाग्रा हालेवखानांगोन खामला मावनानै जाग्रा खामला मावखानांगोन थेला बोनानै जाग्रा फिसा थेला बोखानांगोन जोंनि सिन्था धाराफ्रा दासिमबो बेबायदि ओंखायनो बे गोलाव 100-150 बोसोरसिम जोङो दाबो थेला मावना बोनानै जाग्रा फिसा थेला बोग्रा खामला मावनानै जाग्रा फिसा खामला मावग्रा जादों जों सोलायनांसिगौ सोलायनो लुबैनांसिगौ जों सोलायनो हायो नाथाय जोंहा गावनि सायाव फोथायनाय गैया सेल्फ कनफिडेन्स गैया बिसास गैया जों सोलायनो हायो होननानै जोङो मोनसे समाव ओरै सिन्था खालामदोंमोन जों जे दा मबाइल लादोङो दिनैनिफ्राय बांद्राय गोबाव नङा 15 बोसोर सिगां जेला जों गुवाहाटीफ्राव थाङोमोन साफा सानैखौ बासाव मबाइल लानाय नुयोमोन जोङो मबाइल रायलायनाय नुयोमोन बै समाव जों सिन्था खालामदोंमोन बा मबाइल रायलायदोंलै बेबायदिखौलाय जोंलाय बे जिबनावलाय बे उजिगासेयावलाय बहा मोनबावनोलै होननानै जों सिन्था खालामदोंमोन नोंथांमोनाबो बयबो सिन्था खालामदोंमोन जोंबो सिन्था खालामदोंमोन गुवाहाटीयाव थांनायफ्राव नुनायाव बा मबाइल लालायदों बेबायदिलाय जों बे जिबनाव बहा जानो हाबावनो होननानै जोंबो सानदोंमोन नाथाय जों मिन्थिस्लाबालासिनो बे मबाइला दिनै रुवाथि थाग्रानाव दङ दुब्लि बारियाव हालेवग्रानाव दं ना फायखारिनाव दं अमा फायखारिनाव दं दाउ फायखारिनाव दङ दंना गैया बयनिबो जानजियाव दिनै मबाइल दङ किन्तु जों सानाखैमोन बे मबाइला दिनै जोंनि गेजेराव बेबायदि फैगोन होननानै सानदोंमोन नामा जों सानाखैमोन जों सानाबालासिनो नाथाय मबाइला जोंनि गेजेराव फैबाय जों सानाबालासिनो जोंनि जायगा इमान डेभेलप जाबाय गोदो जोङो सिमलानिफ्राय पाठशालासिम थांनो गोनांबा 3 घन्टा लायोमोन बेजों लामा जासिगोन नालाय हाइवे बाइलेन लामा जासिगोन होननायाव जोङो मिनिदोंमोन जाम्बा जाम्बा बेजोंलाय माव लामा जालाबायनो जोंनि सिमला टु पाठशाला लामाखौ मिनिदोंमोन आरो मानसिफ्रा जाम्बा जाम्बा बेजोंलाय मा लामा जानो नाथाय जों मोनथिस्लाबालासिनो दिनै जोंनि गेजेराव लामा जालांबाय आप टु भुटाननिफ्राय लानानै दिनै जोङो सिमलानिफ्राय पाठशालासिम 15 मिनिटाव मोनहैयो 3 घन्टानि जायगायाव गुवाहाटीसिम जोङो 2 घन्टायाव मोनहैयो बै समाव जों 6 घन्टा लायोमोन दे जों मोनथिस्लाबालासिनो जों बेबायदि डेभेलप जादों थिग बेबायदिनो जोङो जुदि सोलायनो गोसो जायोब्ला जों मोनथिस्लाबालासिनो जोंनि थेला बोग्रानि फिसालाया माला डक्टर जालांखो जोंनि हालेवग्रानि फिसाया माला इन्जिनियार जालांखो जोंनि खामला मावनानै जाग्रानि फिसाया माला IAS अफिसार जालांखो जों मोनथिस्लाबनाय नङा किन्तु जोङो ब्रेनाव नैबे मोनसे खोथाखौ सिन्था खालामनांगोन जों सोलायनि जों चेन्ज जानि थेला बोग्राया सिन्था खालामनांगोन आंनि फिसानि दिनाव आङो थेला बोनानै जाला आंनि फिसालानि दिनाव आंबो आरामसे जयै जानोसै आंनि फिसानि बिल्डिंआव आंबो उन्दुनानै थानोसै मोजाङै खामला मावग्रायाबो सिन्था खालामनांगोन आंनि फिसानि दिनाव आं खामला मावला आंनि फिसानि दिनाव आं हालेवला आंनि फिसानि दिनाव आं ना फायखारि जाला आंनि फिसानि दिनाव आङो बिल्डिं सिङावसो थासिगोन उन्दुसो जासिगोन होननानै जों सिन्था खालामनो हानांगोन आरो सिन्था बेबायदिखौ जोङो सिन्था खालामदोंबा आं होननाया सोरखौ लानानै जों सिन्था खालामगोन आं थेला बोग्रायाथ' बे खोथाखौ सिन्था खालामनो हाला आं थेला बोग्रानि बे खोथाखौ सिन्था खालामनो हायो आंनि फिसाखौ लानानै
आंनि फिसानो आङो मोजां सोलोंथाइ होनि आंनि फिसाखौ आं सासे डक्टर खालामनि आंनि फिसाखौ आं सासे इन्जिनियार खालामनि बे खोथाखौ जों सिन्था खालामनो हायो आरो जोङो सासे गथ'नो मोजां स्कुलाव जुदि फरायहोनो गोनांबा हमनानै ला होनबाय आङो जों जुदि प्राइभेट मोनसे स्कुलाव जों फरायहोनो गोनांबा जोंनो बुरजा फैसा नाङा जों साननायावसो सानो जोंलाय बहा प्राइभेट स्कुलाव फरायहोनो हानो जोंलाय बहा मोनसे मोजां स्कुलाव फरायहोनो हानो होननानै जों साननायावसो सानो नाथाय जोङो अंक खालाम आंनि स्कुलाव मास मोनसेयाव बेसेबां लायो 300 थाखाल' लायो अनलि 300 रुपिस बैयाव बड'फा एकाडेमियाव बेसेबां लायो 300 निफ्राय 400 थाखा 300 to 400 300 थाखा लायोब्ला मास मोनसेयाव गथ'नि फरायनायनि नामाव सानसेयाव खै थाखा गोलैयो जोंनि सासे गथ'नो मोजां सोलोंथाइ होनायाव मात्र 10 थाखाल' गोलैयो 10 थाखा जुदि सानसेयाव जमा खालामबा बेसेबां जागोन 300 थाखा जागोन नाथाय जोङो खै 10 थाखा आरो जौ लोंनानै सानसेयाव सिगारेट सोबनानै ना बेदर जानानै जों नैबे खोथाखौ सिन्था खालामनो हायो आङो आंनि गथ'खौ इन्जिनियार खालामनो नागिरदों डक्टर खालामनो नागिरदों मोजां स्कुलाव आं फरायहोनो नागिरदों ओंखायनो आङो दिनैनिफ्राय जौ लोंनायखौ खम खालामनोसै आं 20 थाखानि जौ लोङोमोन दिनै आं 10 थाखानिल' जौ लोंनोसै 10 थाखाखौ जमा दोननोसै सप्तासेयाव खनबा बेदर जायोमोन सप्तासेयाव खननैल' बेदर जानोसै खनथाम बेदर जानायनि नामखौ 30 थाखाखौ आं सानसेयाव जमा दोनसै सप्तासेयाव जमा दोनसै बेसेबां जमा जागोन जोंना फैसाया 600-700 थाखा जायो जमा जायो मास मोनसेयाव बे 600-700 थाखाजोंनो जोङो सासे थेला बोग्राया सासे खामला मावग्राया गावनि गथ'खौ मोनसे मोजां स्कुलाव होनो हायो मोजां स्कुलाव होनानै गथ'आ मोजां सोलोंथाइ मोननो हागोन जेला जोंनि गथ'आ मोजां सोलोंथाइ मोनगोन अब्लानो जों जे सिन्था खालामदोंमोन सासे खामला मावग्राया सासे थेला बोग्राया सासे हालुवाया सिन्था खालामदोंमोन आंबो आंनि फिसानि दिनावहाय आरामै उन्दुनानै जानोसै आंनि फिसानि दिनाव आंबो थिं बांलायावसो उन्दुनोसै होननायखौ जोङो जाफुंहोनो हागोन बारा गोबाव नंथारा दिनैनिफ्राय स्टार्ट खालामोबा मात्र 25 बोसोरल' नेनांगौ जोंनि गथ'फोरखौ जुदि जोङो मोजां सोलोंथाइ होनो नाजायोब्ला जोंनि सोलायनाया जुदि जों सोलायनो जुदि लुबैथारदोंब्ला जोङो बयबो जोंनि गथ'फोरखौ हालुवानिफ्राय लानानै थेला बोग्रानिफ्राय लानानै ना फायखारिनिफ्राय लानानै जोंनि गथ'फोरखौ साफा मोजां मानसि खालामनो हायो खिन्थु जोङो गावनि सायाव मोनसे बिसास लाखिनांगोन मोनसे फोथायनाय लाखिनो नांगोन मा होनना बुङो हारसायाव आत्मबिसास होननानै बुङो जोंनिहा बे बांसिन आत्मबिसास होनबासो बुजियो नालाय गावनि सायाव फोथायनाय आरोखि माबायदि फोथायनाय आङो आंनि गथ'खौ फोरोंनो हाथारो आंनि गथ'आ सोलोंनो हाथारो आंनि गथ'आ डक्टर जानो हाथारो बे मोनसे कनफिडेन्स बे आत्मबिसासखौ लानानै जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ फोरोंनांगोन सोलोंहोनांगोन जोंनि न'खरखौ जोंनि गामिखौ जोंनि समाजखौ सोलायहोनो नाजानो नांगोन नाथाय जोङो दिनै नुदोङो जोंनि गोबां बिमा बिफाफ्रा दानि बे जुगनि गोबां बिमा बिफाफ्रा गावबागावनि गथ'खौ जोङो सामलायनो रोङाखै सामलायनो हायाखै खिन्थु जोङो नागिरबा नुगोन दानि बिमा बिफाखौ बांसिनानो मेट्रिक पास नोंथाराबो क्लास 8, 9, 10 आव फरायनाय दानि बिमा बिफाफ्रा खिन्थु बै समावहाय मा जोंनि बिमा बिफाफ्रा माबायदिमोन अ आबो होननो रोङामोन जेबो रोङामोन बिसोरो मोनसेबो हांखो सिनायनो रोङामोन नाथाय बिसोरो गावबागावनि गथ'फोरखौ जोबोर मोजाङै सामलायदोंमोन जोबोर मोजाङै सासन खालामदोंमोन जोंखौ मा खालामोमोन जोंनि बिमा बिफाफ्रा दरखं मोखाङाव नेनानै थायोमोन फरायनाय दरखं मोखाङाव दिनै फुजा नायनो मोना फरिखा सफैबाय दिनै थियाटार नायनो मोना फरिखा खाथि फैबाय बेबायदि होननानै लावथि गंसे लानानै दरखं मोखाङाव जिरायनानै थायोमोन खिन्थु दिनैनि दिनाव मा जादों दिनैनि दिनाव जों नुदोङो जोंनि फिसाफ्रा जोंनि गथ'फ्रा बै फुजा मेलाफ्राव हरनि 3टा 4टासिम थायो फुंनि 3टासिम गाहाम थायो फुंनि 3टानि उनावहाय न'आव थांबाबो बिमा बिफाया अखानायै जेबो सोंफिना
जे फिसा नोङो दिनै मोनायाव 3टा बाजिसिम मा खालामनानै थानाय खुनु जों सोंफिना सोरबा गामिनिया नुनानै बुंफैयोब्ला नोंसानि फिसालाखौ आं दिनै मोनायाव जौ फेनानै गोलैना थानायसो नुदोङो नोंनि फिसालाखौ बैयाव लोगोफोरजों देनद्रायसो सोबबाय थानाय नुदों हरसे थाला नाथाय बै खोन्थाहैग्राखौसो रागा जोङो बहा नुनाय जोंहानि फिसाया बेबायदि नङा जानला मेनला होनाङा गावसानि फिसाया बेबायदि नालाय नोंसोर रायफिना हरो आरोखि दा बेबायदियाव जोंनि गथ'फ्रा बहा मोजां जानो दिनैनि बिमा बिफाफ्रा बेबायदि सामलायनो रोङाखै अननाया अननायाबो बारा नै बिनि थाखायनो गोदोनि बिमा बिफा सासेयाव 7 6 7 गाहाम दंमोन गथ'फ्रा नोथ' नंला नोंथारगौआनो दानिया मा सासेल' खोब बारा सानै अननाया बारा जाबाय नाथाय बियो अननाय नङा बेखौ अननाय होननानै बुङा अननायनि नामाव नों गथ'खौ अनखेनाय खारन नोंनो गथ'खौ धंस' खालामदों नोङो बिमा बिफा जानानै सासे क्लास 8 9 10 आव फरायनाय गथ'आ फुंनि 3टासिम जुदि फुजा मेलायाव थायोब्ला बिमा बिफाया जुदि जेबो कुइसन खालामफिनाब्ला बे गथ'खौ जों बहा मोजां खालामनो हानो अखानायैबो थांबावसिगोन बियो सामफ्रामबो थांबाय थायो सानसेबो सोंफेरा दा बेबायदिजों जोंनि गथ'फ्रा बहा मोजां जानो आरो दिनै बिनि दायनिगिरिया जों गासिबो जों समाजा बिनि दायनिगिरि